마이나오. 아보? 린다오? 살리던 벼. 마이나오 능읍. 라자세는 린다오? 가오니 미분항생은 미팔바지? 나니 치가 크이는 안도세가 여우는 능 비금의장 시 나니 농아, 마이나오 능읍 그런 지부지도 문 가봐이나? 난 야훈의 아이치간 타바이나 하야토 정나 난이야. 아이치나서디 타바이나 하야바 오블라니아 미성니 생이루마 브레이프이크 뭔가 크여 린다오 안도세마 바히라오 등어는 설토 응마 잘라말라 분들리 마이나오 흐. 오늘 난 야정 난 두쿠문 난 동아 칭어비 시방반을. 아이치노 두크문네 나 호로는. 아보 아이가이 머리 마이치가는 타바이나 할라 아보앙을 비시방 코스토 오니 타바이는 뭐 할라 마는 뭐 할라 능 버그야 아이 버그야 비시방 코스토 자바이 동우문 앙스마 칼랑근마 막은 문등문. 암사이는 병벌이 피크 능이 시방 아찬벌이 바바성이 룸슨벌이 피크 나니는 아보 마사등아 도하양어 어리 풀베타 냥벌이 바 그글리베다 그미는 또 협인 나기네요 묘나 치나마 싸크 하리에서 싱어 마이크나 마크 마? 아치아레 마 브리 비기 사크 능 탈라난 거문나 빙글 도하에서 치긴동 타름은 마 브리 타바이는 라이 능하 비콩바 고르마 고르미 정토서 잔라말라 손디오 시시시 비브낭 지금의 베풀바디 손디오 갈라무나 마는은. I'm sorry 린다오 홀카바양 비팔바지 누피바이나 세노바는 바르고 슬라바 가나키면 나니야 바르 쌍니 비스나야 비바지는 그 같이 오는 아니 코보달 마이나오. 라지베 시앙는 그 베풀바디 정고 산내야. 린다오 앙크니 마하 니마하 베풀바디 능어 마 바디 사느 로시느 앙크 베버린다고 능 이린다와 말라바 베베지나마 베나니쿠 앙니 비나노 바이지쿠는 베풀바디 너서 정나이근 나마 설바. bunga manu ang kuninge togarsi shondio khalamai malaba nu phirnai baji janla malla bibusur khu kauni bijana osikwa rang khu that biti jananga tho. 아보 I'm really sorry 비플 가시브 앙니 타크이니 자스바이 앙 로스카니 도하이니 페니스카나 하야크 비하이 앙비아이 도세 구미아 레슬라는 근타나게 레슬라등문 아이징아는 버리바 킹커 타바이니 바할라 아보 하이데이 나니로 타바이니 하이쿠 마즈고도 스티빌라이 능설거스 그런지 잠탕등 앙크스니 마흐아게 아보 능 가오니 비나나 와레 구미큐 능 비플바지 브리 산크 앙스벌 뚝후문 바이는 큐 뭐그야 구무야 능 그 갑스바이 타바이 동우문 민나니 푸이나이만이 산나니 앙데이 흡히든 아기등문 구미는 비하이 쌍벌 막 쿵팅하니 걸리등 튜브 사바이세 아보 능 앙크웨스 방가지 산등바 앙가 도비누오 익세겐부 탈라 나니 I'm really sorry bun카바이나 아르 말이 듣지 홀컵 사크 본부 호라키는 구미야브 능부 오늘 호라키나마 나이나이 능이 보나 미스콜 동나기 앙니. 앙가 부터라승 맛은 크냐 기당비 여수동나네 모발라 아보 타드 앙 탕느스이 문아바부다는 오 당시앙 자바이데 나니 앙분 카바이나 앙그렌티 삼plan등 지보 호네 아르라이 많이 마흐네 하야나마는 비플바지 아이처보하는 오 당느 하는구 능 비지 그런지 사는 발라이 뭐 하트하를라이 타는 스쿠네 설라이 나는 마바지 문등 그샤 문티시고 와르. 뭐래 보하 아치냐 비라 뚝후문 타드나마 가만 풍남 독터너 당근러 앙아디 아보 아르라이 능앙 그토 비디 산등바 능부 마니 홀카베 비디 누피베나 라이 능니버 그런티기야 데 생니버 그런티기야 능니버 그야 게세라오네 자바이 나이 아칭야 치로 마바 하리야 버리 빠사등당 칼랭느 액도 마치안 타바이나 하야 가는 하야 자대로 아보 네 싱이 하리야는 버리 바사 카타드베 가만 독터너 당난근 네 너세레 사토 앙바지간 슬라이디 시즈바이 바히려보지 요카하드나 아야브라브 소피아기나마 비하이나 타토 따든 이기난 타바이나 하야바 세번 옹라데 뼈는드난 타토 농아 아보 앙 메이루모 당느세 쿠누르 코미바브 세버 산낭라능ը 뿡마이나 앙느 따든 이건데 또 세레스 토비오는 농아 바린다오를 홈심든 나피드능ը 앙드너이느 능한 고지바디 메하이 다이 흐바이 앙아르 벼그이라데. 네 호블라 타토나니 앙아 비코나서 붓기드 그런티 마우탕바이 미스 산이 그 홀카베네 비지 누나니 그 산을 마스코 타야키면데 앙니나 비나나오증 앙어 린다쿠 비플베디 손디오 카람 탕바이 앙니 린다쿠 사이방쿠스 뿌돈 카유 빌레 말랑쿠 토카 흐피라데네 앙니 시방 원출랍 사이쿠네 앙어 미디 손디오 카람 탕나네 앙비니는 스럽스 뿌까 하여 글리베지네
आं गावखौनो गाव बोरै निमाहा होबावनो आंनि बिनानावाबो आंखौ मा सानगोन दाना नंमारगौ दे रागाया ओरैबायदि खामानि मावफ्लांहोखायोना सानस'नो हायैयावनो आंजों बिदि जाफ्लांबाय दिनै आंबो जे मानो बिदि साननांगौ दिनै रिन्दाव आंना गोसोआसो गाज्रि मोनजोब्बाय दिनै आंहा नोंजों जोबोद इम्पर्टेन्ट खोथा दङमोन आं दिनै नोंनो सारप्राइजसो होनो नागिरदोंमोन मा सानदोंमोन आरो मा जाखो आंनि गोसोआनो थिग मोनथारासै दिनै आंबो जाबायदि साननांगौ माबायदि बुंनांगौ मा बुंफ्लांखो बिहामजो माइनाव एसे दावराव दावसो खोनादोंमोन आङो मा जायामोन जेबो नङा आयै माबा नानियासो बोरैबा गोग्लैनानै आथिङानो मा जाखोनो हारायासो बोरैबा सिङाव बिराद सादोंनो गोग्लैनानै आयै बोरैलाय थङालि बाङालि माबोरै थाबायोसै एसे दलद दलद थाबायनांगौ ओंखायनो गावनो बारा अभार स्पिड थाबायो नालाय आंहाबो नै दासो सफैथारदों ओंखाम गोरलै जानो थांनायानो जि लेट जाबायहाय संनायफोरानो लेटद्राय संबाय लेंहरनायाबा सिगां लेंहरदोंमोन औ आयै दे मोजां गाबोन बाबुआ मलम लाबोना होफैथों बिदिबा बांद्राय मोनदोंबालाय डक्टरनाव देखायहैदो आरो बेखौनोथ' बुंदों आङो मालाथो थांगौमोननो नानियालाय दाथ' आथिङाबो बिदिसो जाबायबा आंलाय सानदोंमोन आरो आयै बिदिनो सानब्रै सानबासो थाबावथों होननानै दे बिहामजो आइ हा सानब्रै सानबायानो थाया मानो जियानो थाया मानो आलासि जाफैबाय ओमफ्राय होजोंबो सिख्ला मानसि नालाय बेसेथो बिदि नोंनावबोथ' थाबाय थानो हायाना नोंहाबो संसार जानाय आंनि बुंनाय माने आइ आलासि फैबा एसे उसुबिदा जायो नालाय बेखायनो एसे सानब्रै सानबासो थानानै बुंबानो जाबाय नानिखौ मिन्थिबाय जागोन दे आयै आरो मालाबा बिदिनो फैबाय थानो हाखायोना कलेज बन्द मा बन्दबानो माबा बैसागुफोरबाबो मागोबाबो आरामसे फैबायानो थाखायोखा माथो दे जागोन आयै हा बिनानाव बिब' फैबालाय मोजां मोनो आरो गोसोखौ अब्लाबो थाखाबायना दालाय आलासि जाफैबाय माथोबाव नङा होनबा औ आयै नंगौ नोंसोरखौबो लेंहरदों ओंखाम गोरलै जानो दा थांबानो जाबाय मोनाबाबो फैथारथों होनना बुंदों नालाय गाज्रि मोनगोन दा बाबुजों नोंजों थांदो दा नानियाबो थांफायो नोंसोरसो मिथिलायसिगौ आं हले उन्दुनोसैहाय आयाथ' मिथिब्ला खम खुसि जाखागौमोन बे नाथाय आं बे खुसिखौ रिन्दावजोंसो शेयार खालामग्रोगोन आंबो नोंनो मोनसे बिराद मोजां सरप्राइज खालामफिनगोन र' दिनैथ' मोजां सम नंला बेखौ खिन्थानायनि उनाव सम मोजां लाना खिन्थाफिनसै आङो आं मिथिगौ नों जोबोद खुसि जागोन नाथाय दिनै खिन्थायोब्ला बे खुसिखौ नुनाय नङा आङो नों रागा जोंबायबो ना आंखौ एसे आरो ओरैनो गोसोफ्राबो गाज्रि मोनलाजोब्बाय बेखायनो थाथोसै नानियाबो मिथिब्ला खम मोजां मोनगौमोन मादै जासिगोन होननानै र' उनाव आरामसे खिन्थानोसै आङो बे खुसिया जोंनि फार्स्ट ओरैबायदि खुसि जागोन ना रिन्दाव बेखायनो जेब्ला आं नोंजों शेयार खालामगोन ना अब्ला आं नोंनि बै खुसि जानायनि मोखांखौ नायनो लुबैदों मा खालामनानै लाफ्लांगोन नाथायबा आं दिनै माथो खालामबावनो बुरखायनांसिगोन दे सानैखौबो र' जेबो नङा गावनिखौलाय मार गाज्रि मोनदों न' हेलेना बिबोनां गुमै आइदै आंना आथिङा गुमै मोजाङै हेलेना बोरैबा आइदै गुमै आथिङा थोद जाम्बि आथिङा हारा बायदों आंना आबु गुमै आयौ नोंबो जे आरोना हेलेना एसेबां जाम्बिना आबुआबो उफ हारा बायदों होननाय लगे गैलालै ओइ ओमफ्राय दा नुफैबावगोन जारला जागोन ओरैनो एसेयावनो बुरखायनो हानायखाय जाहानाय नङाबादि मा जागौमोन नुवाखै माबायदि सन्देह खालामखादो गुमै सना माखौथो एसे टेनसन लादो आं थानायावनो जोंहा माबा नङा माबा मोनसे आइडिया मोनलायगोन आरो थारैनो ना एसेयावनो हमजाथारबायमोन जियानो जादोला अब्ला बासिबायथ' नोंनि नोमब'आबो हमना मोनासैलै जाम्बिया ओमफ्राय गावहा बिब'जोंसो थांसिगोनलायना जोंहा एथ' रमान्टिक रायलायबाय सानजों टाइम स्पेन्ड खालामबाय दायो आं गाज्रि मोनसिगोन ना नों आब'जों थांबोला टेनसन लानाङा माबा मोनसे जागोन मिथिबाय ओमफ्राय जोंहा ओंखाम गोरलै जानोबो थांनो लागा दङ आंथ' थाङा सानदोंमोन नाथाय बारा बिदि ज' थाबा सन्देह जागोन ना बेखायनो थांनांगोनदां आङो नाय गुमै सरि सना नों आंनि गोसोखौ खावना लाखाबाय आंबो नोंनि गोसोखौ लाबाय बेहाय नों आंखौ आरो बिदि आब'जोंल' थानानै बांद्राय मेगन दासा होबाय दाथाखा बुजिबायना आंबो रागा जोंनो रोंगौ नङाबा जागोन ब्राजिउ बहाथो नोंबो जाम्बिजों थाबाय थानो नों थानायावलाय दाथ' नों आंनि न'आवनो दंखायोबालाय हेलेना सना गुमै नोंबो ना नोंखौ ना नायबायल' थानो लुगैखासैलै
मेगनानो मादि जाखो फेजोब्बाय आंनिया। जाबाय दे गोमै बिराद नथि गावहा नायनायावबो मानसिखौ बिराद भला भालासो नुखायो। नङाबा मालै हो नङाबा मा? जेबो नङा दे ओंखारनानै थांद'। नोंबो जों आरो फैया जायो नामा? ओमफ्राय बेवहाय मिथिबायना आं हले फैयाबा बिराद गाज्रि मोनथारगौमोनहाय। मानो फैया जानो देनाय आइयाबो फैदों जोंबो फैखायोना नोंसोरबो जोंनाव थांगोन जोंबो नोंसिनाव फैगोन जोंहालाय आरो गोदोनिफ्रायनो बिदिनोखाना दिनै आरो बेवाइनि संनाय गोथाव मोनजासिगोनलाय। हाबाब जेन आंनिया गोथाव नङाहाय बुंनायफोराबो नायनाय बिनि डायलगाबा थेला जाया। ओमफ्राय आब' हा नोंसिनि नानि फैदों होननायखौबो लाबोफाबानो जायोमोन ना। उफ आंनि सनायासो मा खालामना दंबा हारसिं बरिं मोनबाय बे दहाय मेसेजसो हरबावदोंमोन फाग्लिया दसेखौनो थाथ'नो हायि बायदि ना। आंहाबो आरो बेहाय फैनानै बरिंसो मोनबायलै थाब थाब जानानै थांनांसिगोन। दिनै गोसोखौ हले मोजांबो मोनदों फारसेथिंजाय आरो बेयाव फैनानै थानोबो सुखुथाराखै। आंनि बिबोनाङा जे आंखौबो एसेबां अनो आं मिथिथारामोन दे। नाथाय हास्थायबालाय मा जानो ओरैनो प्राइभेटाव दोननांसिगोन आरो मानो होनबा हेंथा दङ ना। माबाहाय आगै जोंहा बिनानावा बोरैदि गोलैखो आथिंनि हारायानो बायखो ना माखो ना मा जाखो गाबोन एक्सरे खालामसो लांनांसिगोन डक्टरनाव। आइ जानांगौबाथाय जाब्रबथारोहाय फैबा मोजांमोन आरोना नाथाय उफाय गैया दा थाबायनोबो हालाबा। थाथ' होमबालाय बेवाय आं बैयाव रायलायहैनोसै नोंसोरो रायलायथ'दो बिलोगो सानैजों बिब' बिनानाव मा रायलायो। जोंहा सालथेजों मोजां गाज्रि रायज्लायहैनोसैलाय दसे नोंस्राबो थाथ'दो जोंहाबो बैयाव थांथ'नोसै ना मा होनो? जागोन दे जागोन थांथ'दो नोंहाबो आंहाबो बेयाव रायलायगोन दा खुरबा खिन्थानोसै। औ दे जागोन दे खोनाबायना ओमफ्राय जोंहा दा थाब थांगोनलै माइनाव उफाय गैया आं दिनै बिराद मेंदों नोंस्राबो नानिया हारसिंना दा। जागोन दे जागोन बेवाय दा थाब खुरखागोन जोङो। औ दे जागोन। नै आब' ओमफ्राय माबोरै खबरफोरालाय? बिदिनोहाय आगै माथो बुंनो। दासान्दि आंहाबो थांनो नङो नोंसिनाव थांनायानो जाया खामानियानो जोबाहाय मा बुंनो आब' जोंहाबोनोथ' बिदिनो खामानिनि थाखायनो आंहाबो न'आव थांनो सानो थांनायानो जाया। नानिया फैबाय मोजां मोनबावबाय आङो। जोंहा बे बाबु फिसायानो जि जारला रावजोंबो थाथारा दासो नै खामानिखौनो जेन थेन मावखांदों बेयावनो लेट जालायलांबाय बिफाजोंसो दा दङ। रावजोंबो थानो नागिरथाराहाय बाबु फिसाया जोंना। गथ'फोरा बिदिनोखा खायसे बयजोंबो थायो बयनिबो आखायाव जेबो मोना थानो मोजां मोनो नाथाय खायसे गाबो आरो बिदिनो थानो सुखुवाना गुबुननि आखायाव बिमा बिफानि आखायावल' थाथारो। औहाय आब' ओमफ्राय नोंसोरा मालाथो फेमिलिया कमप्लिट जागोन समायसिगोनहाय नोंसोरखौबो। जागोन जागोन जोंनाबो थाबैनो जागोन। दे आब' नै जोंहा खामानि एसे मावनांसिगोनहाय दा जारला जागोन नोंस्राबो थाब थाङोनो हनै बेवाइया बेनोथ'। एबार जोंनाबो फेमिलिया थाबैनो कमप्लिट जाखासिगोन दे। आं ओरैनोबाबो गथ' फिसाखौ बिराद मोजां मोनो गुबुननिखौबाबो बयखौबो आरो ओमफ्राय दा जोंनिया गावनियाबो फैबा जोंनि फेमिलियानो कमप्लिट जासिगोन। गुमै रिन्दाव मा एसेबां सानग्रा जाखो आंलाय नोंखौलाय। ओरैनोबाबो आं नोंखौ मेगन खेबखोमाबाय थाखायोमोन दे गुमै फाइनालि नोंनि अननायबो आङो दिनै मोननो हामारबाय। आंथ' मिथियाखैनोमोन जे गुमैयाबो आंखौ बेबायदि फसायगोन होननानै। नाथायबा दाथ' आङो गुमैमोननाव थाबायबो थानो हायाना गोसोआ बोरैबा गाज्रि मोनबाय थासिगोन माथो। आब'जों नुयोब्ला दाथ' गोसोखौ आङो बेबायदि गुमैनि अननायखौ मोननानै बिनि अननायखौ शेयार खालामनो बासिगोन ना। आंखौ निमाहा हो आब' नाथाय नोंनि गुमैया दायो आंनिसो जाबाय। ओमफ्रायथ' मोजांसो बोरैबाबा बिब' बिनानाव खाबो जोंहा आरो सानैजोंबो थानो मोनगोन गुमैया आंखौबो लायोबा आरो नों लाहोआबाबोथ' हनै आब'। गुमैया गोसोआ आंजों मिलायबाय आंना गोसोआ गुमैजों मिलायबाय आरो मोजां मोननायाव बोरैथो हमथा हानो गोसोफोरानो आंना बेफोरबायदि जाबायबा। आंथ' दा मा सानो मिथिबायना आब' माइनाव आं नोंनि सनानि संसारखौ सिफायनोथ' सानामोन उफाय गैयाना आरो नों मिलायना थाबाथ'ना गासिबो थिगैनो जागोन। जेबो नङा दे आरो नों बायसान्स मालाबा मिथिबायबाबो माबा मोनसे जासिगोन दिनैथ' मिथियासो थेंक गड बासिबाय। नाथाय आंखौ निमाहा हो आं आरो गुमैनिफ्राय गोजान जानो हालाथ' आब'। खेबसे जोंनि गोसोआ मिलायबाय आरो एसेबां अनसुला गुमै बायदि हौवा मोनब्ला सोर फाग्लिया गोसोआ गलिया जानो देनाय। नोंखौनो एसेबां अनो आरो आंखौबोथ' दा अनहांखाबायानो। उन्दुनोनो हाथारासै माथो दिनै जि मा खालामफ्रांखो आं बिराद गिदिर गोरोन्थि मावबायलै बोरैबाबा सानो गोरोन्थिबो नङादां। न'निनो बिबोनां
आरो न'निनो बाथ्रा माइनावथ' मिथिखाया नाथाय मालाबा मिथिबा मा जागोन उन्दुनोनो ओंखारलायलाङासैलै दिनै सानबाय बायनानैनो माइनाव आं मिथिगौ नोंबो जोबोद अनसुलि आंखौ जोबोद अनो नाथाय आंबो मा खालामना आंनि गोसोआबो ओरैबायदि दिनै फिस्लायबाय गलिबाय आं बुजिनानैनो मोनला आं बबे लामायाव आगान सुरखो दे नाथाय आं जेबो गोरोन्थिबो सानलालै बेफोरखौ जुदि आं बिदि सानबाय थायोब्ला हेलेनानिफ्राय गोजानसो जानांगोन जायखौ आं लुगैला हायोबा निमाहा होदो आंखौ माइनाव नाथाय आं नोंनि बिनानावखौसो बिराद गोसो थोबाय ओइ रिन्दाव माथो जाखो दिनै माथो उन्दुनो ओंखाराखै नामा नों दहायलाय उन्दुनो ओंखारबाय होननाया ओहो उन्दुनो ओंखारासै मा जाखोबा दिनै बांद्राय उन्दुनो ओंखारथ'वाखै नों उन्दु मा जादों माबा टेनसन रिन्दाव आङो नोंजों फंसे खोथासो रायलायनो दंमोन मा खोथा जालायखो माइनाव एथ' हर गेजेराव दे नों उन्दुना दा आं मेंबायलै उन्दुनोबो ओंखाराखै फारसे दे नों उन्दुथ' आं दसे सान्थि थानो लुगैदों दे बिदिबालाय नाथायबा माबा मोनसे टेनसन जायोबा नों आंजों शेयार खालामाबा सोरजोंथो शेयार खालामनो जागोन दे जागोन माइनाव नों आंखौ गाज्रि मोनबाय नामा दहायनिखौनो दाबो बेखायनो उन्दुनो ओंखारलायासै दै बिदि नङा जेबो बेफोरबायदि जेबो नङा नों सिरिल' उन्दुदो प्लिज दे बिदिबा हेल' एफा हराव बिदि हरो नामा आब'जों गावहा रमान्टिक रायलायगासिनो दां मानो फन हरखो दे दा नों बवा सिखारबा मा सानगोन आब'खौ गलि मारो इसेबां गियो नामा आंजोंनो गावहा दहायबो रायज्लायासै डाइरेक्ट फैना आब'जोंसो थांबाय रुमाव आंहा ओमफ्राय नेगासिनो गावखौ थै देलाय दोनथ'लाय मानो आं दसे रायज्लायनो लुबैदों ओइ दोनथ' हेलेना दा नों बवा सिरि मोनबा जारला जागोन मिथिबायना आं रावजोंबो बिदि हर गेजेराव रायलायफेरा मोजां मोननो अननोबो हायो ओमफ्राय आब'खौ बिराद गियो नामा नोङो नै बाराबा थालांजागोनसो आंजों दोनथ'दो दे होमबा गोमै खनसे हायलाबि होनना सना दहायनिफ्राय नोंखौ सानफ्लांगासिनो आं उन्दुनोबो ओंखारासै ओइ आं बोरै बुंनांगौ जाखो दे दा एथ'बांनो आं बुंनो हाथ'वालै आं मेसेजाव लिरना हरगोन दे नाङा नों खुगाजों बुं अके होमबा आइ लाभ इउ खोनाबाय दा दोनथ'दो इखौ साल्ला खम जारला जाबायलै दाना मा जादोंब्रा बे हेलेनायालाय अनलाइनबो थायो नेटवर्क नाङालायनो आं हरबा जेनेबा मानो बिदि खालामबाय थादों बे बिब'नाव आलासि जानो थांनायाबो दाबो सफैला फैग्रोथों एबाराव बियो र' आफा दैदेन हा माथो नोंलाय दाबो उन्दुला दिनैलाय उन्दुनो ओंखारथ'वाखैबा आयै दसे थाथ'दां अरसो सायबावनोसै आं दसे हा मा जादोंसै दहायबो एफा हांसो बेदरलायावनो ओंखामबो जायासै नोङो एथ' गोथाव संदों आं दिनै हेलेनाजों एकदम गोबावानियानो जाबाय मोजांखौनो रायज्लायनो मोनाखै आरो ओंखामबो जानो सुखुवाखैना आयै हा माबाफोर टेनसन जादों नामा टेनसनफोर दङब्ला टेनसनफोरखौ बाथो ओंखामफ्रा जा बिदि सानाब दाथाबाय दाथाहाय नोङो मिथिबाय गथ' बेबायदि नङालै आयै नोंबो आरो मा सानो ना माबा हिनजाव माबा माबिनि प्रब्लेम दङ बेफोरखौथ' गार्लफ्रेन्ड सालफ्रेन्डखौथ' दा लाखाथार गथ' देलै थांदो उन्दुहैदो आयै आं रायलाया दे रावजोंबो मालाबा नुफेरनाय बिसास बे फनाव थुला थुलि खालामबाय थानायालाय मा रायलायलायनांगौ आजिखालि मेसेजजोंबो रायलायोरानलाय जाबायब्रा आयै दै आं अरसो सायनोसैलै दे दा थाब उन्दु आरो नङाबा लेखाफोरखौ फरायबानो जायो आबा ओरैनो अर सायस्लायस्लाय फरायब्रा आयै फरायनांगौ टाइमाव गावाबो आरो लेखाल' फरायबाय थानो थिनो बिदिजोंलाय बोरै जानो सना नोंनि बिखायाव जोबोद गोजोननाय मोनखायो आङो आंबो ना सना बेखायनो नोंबो उन्दुलांबाथाय नै आं फैखाबायना मानिनांगोन एसेबां रिक्स लानानै फैदों नोङो नोंनि थाखायथ' कुचबि हेलेना नोंबोआलाय मा गाबोन फुङावसो सिमां रायजोआवसो दं बियो ओमफ्राय जोंहा सानैजों नामा सोर मिथिनो बिनि आब'नि गुमैयासो आंजोंसो दङ दायो गावहाबो आंखौ ओरैबायदि गलि होबायना मा बुंनो दिनै आं आंनि बिसिखौनो थगा होनांगौ जाबायलै सना आंनि जिउ नोंबोखौ अनदोंबाबो नोंखौ एसे बांसिन खालि आङो दायो नंगौ नामा आं मिथिथारामोन रिन्दाव नोंदि आंखौ बेसेबांबा अनगोन होननानै आं आब'खौ अननाय नुब्लाथाय ना गोसो सिं सिं आं सानबायसो थायोमोन कि कासखि गुमै बायदि सोरबा अनसुला हौवामोनबा होननानै बोरैबाबा जोंना किस्मोदानो मिलायहोबाय न' बेनोथ' दाबायदियाव ना मोनसे सोंथि ओमफ्रायो नों जुदि आंखौ हाबा लानांगौ जायोबा ना नों आंखौ हाबा लागोन ना लाया देनाय माइनाव रिन्दाव आंखौ अननायखौ नों मालाबाबो खमथ' खालामा ना
जाम्बि जाम्बि सोङो माथो नोंलाय जुलियानो नोंजोंसो जाखाबायबा सोरखौथ' अनबावनांगौ जाखो आङो जिउआव जुलियानो खेबसेल'खा बुंना रिन्दाव जों सानैजों एथ' मोजां मोनलायबाय थायो ओमफ्राय जेनेबा आब'आथ' आब' थागोन ना जों मालाबाबो नांलाय खमलाय जायाना रिन्दाव ओइ ओरैनो हर होनबाय मा बुंदों आं लाइफआव जुदि हाबा लानांगौ जायोबा नों आंखौ हाबा लाना लाया लागोनब्रा मानो हाया जानो नोंब'आथ' नोंब'आव थाखागोन नोंबो थागोनब्रा आंनि सना आच्छा औ माथो रिन्दाव आंनि सना I love you too आंनि सना जिउ बिनिफ्राय खोनासं आब'निफ्राय एसे गोजान गोजान थाखा नङाबा आङो मेगन सागोन दे बुजिबायना आब'जों रायज्लायबाबो एसे बांद्राय खाथि खाथि थानानै दा रायज्लायखासै आंबो दंदेरोना दायो नोंसिनि लाइफआव मेगन सानायफ्रा नायनाय ओमफ्राय मानो मालै आं मैया उन्दुलांसनबायना ओमफ्राय सिरिखौनो मोनासै थाबनो बिराद खर'बो सादोंमोन नालाय हरासै आं ओइ फाग्लि बे थोरसि लथाया सुयोबा मा जायो नै आइ फैदों दे होमबालाय मा जालायखो आयै बे फनाव हि हाहा हाहा बेफोरखौ दोनथ' खामानिफ्रा मावबा मा जायो आं नुगासिनो दे बेथि नों गुमैमेननिफ्राय फैनायनिफ्रायनो फनजोंल' थायो बांसिन फन नायग्रा जादों फन रायलायग्रा जादों सोर सोरजों रायलायो मायो बिनिफ्रायथ' अलसियाबो बारा जादों मानसियानो खामानि मावनो बाग्रा मा जाबाय थायो दे आइयाबो नोंहालाय बिदिनोसै आरो ओमफ्राय बिदि दलर जिरायनानै थास्लायस्लाय ओरैनो उदां उदां थास्लायस्लाय खामानिफोर माव बे जिया दाहैबा मा जायो गामसायालाय दाया आं नोंबा दानो हाखायो आं बायोलै दाना ओरैनोबाबो आङो दहाय खामानि मावखादों दा ओंखामालाय आंसो संदोंना मोनजागोनहाय बिदिजों देनां बिहाव बिखुनजोनाव मोनजायाबा माथो जाखो आं आब' गुमैमोनाव थांगोन आरो आयै आरो बिसिनावबो जायाबा नोंनाव फैनोसैलै नैसो नोंबो गुमैनाव अबाव मालायनाव थाहैना मा मोनसै नोंलाय मालायनाव थाहैना मा दोनगोन नोंखौ सोरबा मा मालाय जानांगौ आंनि गुमैसो दा आरो आंनि गुमैयालाय आंनि ना नोंनि गुमैबालाय नोंबो दङ आरो बेहाबो संसार दं मालाय संसार जाखानायाव थांनो हायो जाम्बि जाम्बि सोर दोनबाय बायनोसै आंथ' दोनखाथाराहाय बिहाव बिखुनजोजों रायजाथारगोन नों बिदि आखलबा आजां गाजांलै नोंनाबो दे थोरसि लथाफ्रा सुइथां बेबायदि मोनजायाथ' आइ जिराय जिरायनो आं हले फिसाजोबाबो खाथेर साथेर गैयाहाय खामानिफोरखौ मोजां सोलोंना लाखा देनां रावबो फोरोंग्रा गैया मिथिबाय आरो रोंथाराबाथ' बखिजाबावगोनसो बे आलदा सोर लांबाय बायनोहाय बिदि आखलबालाय लांबाबो फैफिननांगोनसो नोङो नै जाम्बि आयै आंनि लांग्रायानो जोबो नों सासेखौ लांग्रायानो जोबो एथ' महर गोसाखौनो लाङा जाबाय खोथायावबा जेननायाव गैखाया बे गथ'आ बिब' आरो बिगुमैया अनसोदोंथ' बिसिनाव आराम आराम मोनजाहैदों मोनलोंहैदों आराम आराम थानो मोनहैदों बेखायनो दा न'आव फैफिना बाहादुलि जादों बियो माथो होनबावनो आयै गुमैयानो जि अनसुलाबा मालाय आंखौ खथ' अनो अनबालाय मा जानो नोंनाबा देनां माबायदि जागोन हौवाया बिदि अनग्रा मोनना मोना मानो मोना जानो आयै गुमै बायदिखौनो मोनगोन मिथिबाय नों गुमै बायदि मोनबाथ' खाफालसै आइ बेबायदि जावैसो मोनफ्लांबा नाथाय बिसास गैया दानि दिनाव नोंलाय मा मिन्थिनो आयै नोंसाजोनाबो बे जावैसोआ बेनोखा गोमैयानो आंनि आरो मा होनोमोनलाय दानाबा नोंनाथ' जावैसोआ बेनो जाखासिगोन नालाय जाबायानो दा नों मिन्थिबाथ' ओरैसो जागोन ना खर' गिदिंलाजोबगोन बे अनसुलायालाय मोनखाबायना आंहाबो आयै माथो सिन्थाबाव नों जामादैनि टेनसन दालासै नोङो नोंनि जावैसोआनोथ' आंनिबो जावैसो ना खोनादोंना खोनायाखै फालाय खामानिया मावै होनदों आरो बे सिलाया सिब खोनासंबावा नायगोन ओइ फाग्लि गथ' हाब आयै मा जाखो हे गुमै आयौ जावैसो नोङो ओइ सना गुमै माने आंनि सना ओमफ्राय नोङो एथ' लेट मानो फैया दहायनो फैनो गोनांमोन दसे खामानियाव थांबायब्रा नङाबा ओंखामानो आन्दायगोन माथो बेबायदि नोंखौ लोगो हमफैबाय थाना खामानि मावाबा थेवबाबोथ' हाबफैबायना आब'आथ' मिथिया दा ओहो बेलाय मा मोनथि न'आव थानायालाय जाम्बियालाय आयौ जावैसोआबो माथो हरखाबैसो फैबाय खबरबो हराखै ओइ आलासि फैदों जिरायनो होला नोङो सियार लायला लायगोनलै आयै लायगोन र' गुमैजों दसे रायलायबायब्रा बेखौबो रायलायनो होआ ओमफ्राय गुमै नोङो हरखाबै दिनै जोंनाव फैफेरानो मालाबाथ' फैनोनो थाङा दिनै आरो हाबफैदों गावनो दे मोजाङानो नै जावैसो खबर हरबानो जायोमोन दे हाबफैबाय दाबो मोजाङानो जाबाय औ नोंजामादै फैदों एबार खानाफ्रासो मोजां मोजां मा जाहोयो लोङै लोंहोद' नोंजामादैनाव हनै जागोन बेफोरो जागोन थां सियार लायग्रो थां खामानियाव थांदोंमोन आयै ओमफ्राय नोंसिनिथिं ओरै फैनायखाय
होद हाबलांखानोसैलै बिखुनजोनाव होननानै फैबाय आङो। हामथारबाय दे जावैसो आंलाय फैबा मोजांसो मोनखायो थांद' सियारा लायदो आयै आलासिनोबो सियार होलाहाय बियो फै जावैसो फै न' सिङावनो जिरायहैदो होबाय आलासि फैनायखाय बा बिजामादै फैनायखाय मा आयै नानिया दुस्थ' खालामथारदों नामा? बेनालाय बिदिनोसै अलसिया बारा जाबायानोलाय बेखौनो रायदोंमोन आङो खामानि दामानि गारनानै फनल' जावैसो सोर सोरजों हेल' जाबाय थायो दे जेबो नङा आयै बेबायदि सिख्ला समावलाय बिदिनोखासै माथो होनबावनो। बेनोथ' हाबा हरनांसिगौसो बेखौबो जावैसो आयु सोरबा जावैसो मोजां मोनबाथाय ब्लदसो हरगासिगौ आङो माबायदि अलसिया जाबाय थानो बियो। हाबानि जेबोआनो जायाखैलै आयै नानिया मानोलाय दानो हाबानि खोथा साननांगौ जाखो दे? उफाय गैया जावैसो हाबा हरखानांगौ थाबनो देनां संसार जानाया मोजां जायो आरो मा मिथिबाय आजिखालिनि दिन भरोसा गैया नालाय खामानिबो मावखाया अलसिया देनां मावहैथों बियो बिहाव बिखुनजोनाव। नाङालै नाङा आयै नानिनि थाखाय दानो रावबो माबाथ'वाखै बियो मोजां मानसि मोनथ'खानाय नङा बे। आयु हामानोसै गैयालै आयै आजिखालि मोजां मानसि मोननोनो गोब्राबसै बेखायनो नों हरखाबैबो बेबायदि साननाङा नङाब्ला हाबानि खोथाथ' एसे मोजां साननो गोनां जायोना आयै। आयु जावैसो नै नोजोराव सोरबा दङबा खिन्थाथार एकदम आङो सिरियासथारहाय। नांलायालै आयै दानो आं बुंखाबायना उनाव मोनगोन बियो उनफोराव साननोसैना माथो दानो जेबो नङा बेफोरखौ साननाङा। नै नुबायना सियार लायनायानो दाबो सफैला जानाय नंलाहाय जावैसो फैदो न' सिङावनो जिरायफैदो। औ जागोन दे आयै जोंहा हेलेना सनाखौलाय मानो हाबा हरनांगौ जाखो बिनि थाखाय आंनो दंखायो आयै नोंसाजोनो आंनोथ' अननाय होगासिनो अब्ला सोर गुबुननि अननाय नांबावगौ बेनोलाय आंनोथ' नोंनि नोंसाजो सानैखौ सामलायगासिनो ना आयै। खाफालबो दंलै नोङो रिन्दाव एकदमबारे बिब' बिनानाव सानैबो आंनि जाबाय दायो। सासेया जाबाय एकदम हट सेक्सि आंनि नांगौ बायदि लुबैनाय बायदि गासिबो आंखौ बुजियो। सासेयाबो गाज्रि नङा दिनै न'खर सामलायनो गोरों खामानि मावनो गोरों अनसुलिबो आंखौ बिराद अनसोयोना बेबो ओरैनोथ' सानै सामलायनाया बिराद मुस्किल जायो थेवबाबो आं मेनेज खालामो। नोंनि खोथा बुंनो सानो आं सना नोंनि आफानि सिगाङाव नाथाय दासान्दि समखौनो मोनाखै मोनायावबो उन्दुबाबो समखौनो मोना बिहा आंनि खोथा खोनासङो दहायबो आं लिरनानै बिनि पकेटाव दोनदोंमोन नायसनगोना नायसना दै दायो नायसनबाथाय खुसि जानायानो माबाखानाय नङा बे एकदमबारे ओरैबायदि खुसि जागोन जारलासोहाय बिजोंबो आंथ' नानि मोननोबो खोन्थानो लुगैनो हाथारला थेवबाबो जोंहा रिन्दावनो खिन्थाग्रोनाया मोजांसिन। आयु आयै औ नै आइ माइनाव जावैसोआ माबा गावनि मानि बेगखौनो बावलांबायहाय नै ओंखाम संग्रायावनो दं दहाय ओंखाम जानाया बोरैबा मोनसननानै आङो थांगौबाय मानसिया आंहाबो उनावसो मोनबाय। मा जोंहानाव थांदों बे ओमफ्राय हाबलांब्रबदों दहाय जोंथिं फैदोंमोननो। दे आयै न'आव सफैथ'वाखै मानसियानो नै लाखिथ'बानो जाबाय आयै मानि बेगखौ मालाबाफोर थांबा हरफाफिनदो। ए दे आइ दा नानिनो दोननो होगोन आङो ओमफ्राय बाखि गासिबो मोजांथ'ना? बिदिनोसै आयै दे दोनथ'। आयु रिन्दावा जोंहानाव थांदों माथो फनबो खालामलायाखै आंनो ओंखाम जाना फैदोंनो मालाबाबोथ' ओरैनो थांनो नागिरा जोंनाव समखौनो मोना जायो बुङो दिनैबा मा गोसो जाना हाबबोखो बिखुनजोखौ नायनो लुबैयाखै बे बेखायनो हाबबोदोंदां जेबो नङा माथो जानो आरो। आयु थेंक इउ स' माच गुमै आंनि थाखाय एसेबां दिनै नों शपिं खालामना होबायहाय। नोंनो शपिं खालामाबा सोरथो खालामदिनै आंनि बिबोनां सासेल'। नै माथो बाजैनि बिनानावसोलाय बेलाय आरो बिसोर सानैजों शपिंआव फैलायदों मा खोथा रायज्लायदों बिसोरलाय? फन हरबावदोंमोन दहायो थगायहरबाय आङो बहाबासो दं खामानियाव बेस्थ' होननानै सासे लोगोजों फैदों होननानै। भेरि नाइस गुमै थगायनो गोरों जाथारबाय दे नोङो आरो बोरैथो हमनो हानो लोगोआबो सोर आंसो नामा गुमैनि गस्लानिफ्रायलाय माथो थालांखो बेलाय सोरनिबा लाभ लेटारसो नामासै सोरनि लाभ लेटार जानो आंथ' हरफेरा आब'आबोथ' लाभ लेटार मानो हरनो न'आवनो थायो फाग्लि सानो नाथायबा गुमैखौ फैब्लाथाय थांजानो बायो आं आब'जों आइम सरि आब' नाथाय नोंनि गुमैखौनो आं नोंजों एसेबो माने बारा सिथाब थाजानो बास्रायो दाना दाथ' गुमैया थांगोन जेब्लायबो आब'जों थायो उन्दुयो जायो लोङो अब्लाबो ना आंहाथ' दस्रायाव थानाय बोरैबा मोनलायलाङो बेखायनो फन हरनानै बेखौ एकदम डिस्टार्ब खालामखायो आङो आब'जों थानो हायै बायदि माने मेसेजाव बिजि खालामना दोनो मोनायावबो
मा दङ नायनि र' गोमैनिफ्राय थालांनायथ' आंनि थाखायसो माबा मेसेज नामा आयौ माबा लिरबावनायहाय रिन्दाव आङो बिमा जासिगोन आरो नों बिफा बे खोथाखौ आं नोंनो खोन्थानो सानबाय दङमोन सरप्राइज बियो नाथायबा दिनै आङो लिरनानैनो बुंनो गोनां जाबाय नों बिजिमोन नालाय थारैनो नोङो बिफा जामारसिगोन आरो आं बिमा आब' माइनावआ बिमा जासिगोन हो आरो बे मालाबाबो जानो हाया आं थानायाव नों बिमा जासिगोन बिदिबाथ' जुदि बे बिफा जानोसै होनना मिथिबा थिग आब'जोंल' बांसिन थायोब्ला माबा मोनसे सान नोङो हेलाया नङाबा बोरैबा जुदि गोमैया बे खोथाखौ मिथिबा आब'जों थांफिनगोन माथो बे माबा मोनसे सान हेलेना आं सहायनोनो हायासै जे आब'आ बिमा जासिगोन नों मानो बिदि खालामनाय रिन्दाव पापि मानो बिफा जानो नागिरनांगौ नोङो आब' नोंसिनि संसाराव दायो आंबो दङ बेखायनो एसेबां गोरलैथ' आङो बिफा बिमा जानो होआ नोंसोरखौ नों बिमा जायोबा जा नाथाय रिन्दावखौ आं नोंनि खाथियाव एसेबांबो बिदि थांनो होआ दे आंनिबो दायो रिन्दावा आंनिबो आब' आंनिबो जुदि बे बाथ्राखौ रिन्दावा मिथियो अब्लानियाथ' बे अनखाथारगोन आब'खौ बिरादनो बाजै खबर सबरा माबोरैलै बिदिनोसैहाय आंगै खबरालाय मोजांबो नंद्राया गाज्रिबो नंद्राया गेजेरावनो ओमफ्राय बाजै नोंसिनाव जे आलासि फैदोंमोन नोंनि बिनानावा थांबाय एसे गोबावानो जाबाय थांबाय ओमफ्राय मामोन आगै माबालै बाजै आङो आदाखौ नोंसा बिनानावजों नुदोंलै मोनसे रेस्टुरेन्टाव बिसोरो कफि लोंगासिनोमोन ओमफ्राय जाग्राबो जागासिनोमोन नामा आयौ जोंहा बिनानावजों नुदों औलै बाजै हाबाब माथो बेलाय खामानियावसो थांदों होनदोंमोनलाय ओमफ्राय जोंहा बिनानावजोंलाय माला बिबोनांखौ लोगो हमहैखो बेलाय आंथ' मिथिला जायखिजाया नुबाय नालाय बेखायनो खोन्थादोंमोनलां बाजै नोंनो बिनिफ्राय बिसोरोथ' ना बोरैबा बिसोर रायलायनाय खोनादोंमोनलां जेन'बा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बायदिसो बाथ्रा रायलायदोंमोन माथो मा होनदों आगै औलै जि बुरजा शपिंबो खालामना होदों नोंसा बिनानावनो जानो हागौ बाजै नोंनोबो माबाफोर मोनसे शपिं खालामना लाबोयो खोमा दे अब्ला बाजै मोजाङै थाबानो जाबाय बाखि आरो खबर सबरालाय गेजेरावनो दङबा आदाखौ नुनायखाय एसे खोन्थालांबाय आं नोंनो थाथ' बिदिबा दे जागोन आगै जानो हागौ बिबोनांखौ ओरै अबेबा कलेजफ्राव लोगो मोनदोंदां बेखायनो जोंहा आरो बिनानावा शपिं खालामनो मार मोजां मोनसैना बिगुमैनाव बियाखै बे ए जागोनदां आंहाबो खाथियावनो जिरायदोंमोन नालाय बिसिनि रायलायनायखौ जुदा मोननायखाय नोंनो एसे बोरैबा मोननां खोन्थाबायलां बाजै गाज्रि मोनना दै आङो जेखौ खोनादों नालाय बेखायनो खोन्थानाय जाबाय आरो दे अब्लाना गाज्रि मोनाहाय मानो गाज्रि मोननो आंलाय थाथ' होमबालाय आबैयालाय माथो खालामदोंब्रा बेलाय जोंनावबो थांथाराखै माबा न'आवनो लाफासो मैगं खागासिनोमोन बियो गोथावबो जाथारोब्रा लाफा मैद्रु लाफा खारै लाफा बोथोराव लाफा जायाबालाय माथो औ बेनोथ' थाथ' होमबालाय थांसै आं हाब मा जाखो रिन्दावालाय मालाबा बिनानावखौ लोगो हमहैयो मालाबा जोंनाव थांब्रबो मालाबा आं फैसा बिनायखौनो होनो नागिरा दहायबो बिबाय माथो गैया होनबाय बबेनिफ्राय मोनलायखो आरो बे जोंहा नानियालाय माला बिगुमैखौ सिरि लोगो हमखुमाबाय थाखो बिदि बिब'नोलाय गासैबो खोन्थाजोबोमोन दानिया मोनसेबो खिन्थाला मा जाखो बेलाय बिदिनोसै आरोब्रा ओद नङा जायो नामा बेबायदि आंखि आरो गोसोखाङा रिन्दाव दे दङब्रा दङ गोसोआव माबा माइनाव दं खाथियाव दे दा हरगोन आं औ माइनाव मा जाखो दिनैहाय ओंख्रिखौ मा संबावनोथाय आङो दायो फैबा बेदर एसे लाबोफानोसै खोमालै ने बेदर जायैयाबो सानथामसो जाबाय आंहा नोंजों फंसे खोथा दङमोन नों खोनासंनो सम दङबा जोबोद इम्परटेन्ट खोथामोन रिन्दाव रायलायनो थाखाय मेल्ला माबा टाइम दङ दा नाथाय आं बिजिथ'ना उनाव रायलायनोसैब्रा माइनाव दे आंहा दा मोनसे जायगायाव ओंखारलांनांगौ ओमफ्राय दा मोनायाव फैब्लाबो गावहा रायलायनो समानो जाया बेनिफ्राय आं नोंनाव माबा मोनसे र' दायो रायलायगोन आरो नों माबा माबि सोंबाय थालायगोन बेफोरखौ दोनथ' आंहा खामानि बिजि ना दायो रायलायगोन आरो नङाबा थुदो ना माइनाव नोंसानाव थांनानै फैसै आलासि जानानै ना माने आइ बिखुनजाबो मोजां मोनगोन ना जोंहानाव माथो नों हारसिंबाबो हाबनानै फैयोलाय रिन्दाव नोंथ' आंनो खिन्थाबावाखै आइयासो बोरैबा फन खालामनानै खोन्थाहरसोन्दोंमोन आंनो नानियाबो खिन्थाहराखै बेनिफ्राय मा ओमफ्राय नानिखौबो नों लोगो हमहैदोंमोन अबेबा रेस्टुरेन्टफ्राव शपिं खालामदों गासिबो खोन्थानांगौ हिसाब फोजोबनांगौ नामाब्रा बिखुनजोनाव हाबबोनायालाय माथो दाय जाखो बे नानिखौ रेस्टुरेन्टाव लोगो हमनाया माथो सासे आदाया नुबोदोंनो आदा गब्लाया
बे गब्लाखौलाय माथो मालायखौलाय गाज्रि नोजोरल'सो होनो रोंगौ नों मालायनि खोथा लानानै आंखौ जानला मानला बुंबाय थाना दै माइनाव नानिखौ मालाय गावनि कलेज फ्रेन्डफोरजोंसो थांदोंमोन बियो बेहायसो आंखौ लोगो मोननानै आं साहा कफि लोंहोबाय गावसो बायदों दा शपिंखौबो आं बायना होआखैना बेहाय थांफाबायल' आरो आं ओरैनो बिबोनां नालाय अब्लाबोथ' नों आंनि खिन्थानो हायोमोन ना दा मालायनि खुगानिफ्रायसो आं खोनालायनाय सिरि थादो माइनाव नङाबा आङो जानला मानला बिदि सन्देह खालामलाबायनायखौ मोजां मोनालै आंखौ नों बिदि सन्देह खालामनाङा एसेबां बेबायदि मानसिबो नङा दे जागोन दे सन्देह खालामाखै नाथाय थेवब्लाबो सोंबाय आङो नोंबो ना रिन्दाव जोबोद सोलायबाय आं सोलायाखैथ' माइनाव नोंनावसो बे सन्देहनि एम्फौ हाबलाबायबाय खोमा गावनि फिसायनाव माखासे बाथ्राखौ सोंनायनिलाय माथो दाय जाखो आंहाथ' सोंनो मोन्थाय दङ ना नोंनि बिसि जेराव आं गोदोलाय नों आंजों मोजां गाज्रि बेसेबा मोजां रायज्लायोमोन नाथाय दा माखासे समनिफ्रायनो नों आंजों बारा मोजांखौनो रायज्लायला मा जाखो नोंलाय रिन्दाव आं जेबो जायाखैथ' आं सोलायाखैबो नोंसो बोरैबा बोरैबि साननानै गावनि माइन्डखौनो बोरैबा बोरैबि खालामनानै लाबाय बेफोरबायदिखायनोथ' रिस्ताफोरा गावलाङो ना सोरखौबासो गोसथो जाखुमानो ना गार्लफ्रेन्ड दंखुमायो बिदि सानदों नामा नोङो जानला मानला नङा दै आं बेबायदि मानसिबो नङा बेसेबां फला फाला आङो एथ'बां अनसुला एथ'बां मोजां मानसि आङो मोजां मानसिनि लिस्टावसो गोलैयो आङो आरो बिदिसो सानदों नों आंखौ लाजिनांगौलै माइनाव गावनि फिसायखौनो बिदि सन्देह खालामनो रिन्दाव दथ'ना नंमारगौ बोरैबा सोलायखाबाय मानसियानो मा सानदों मा जाखो आंनि खोथाखौनो खोनासंनो टाइम गैला नोंनाव बिनानावजोंबा नोङो एसेबां मोजां रेस्टुरेन्टआवबो थांनो हायो बेरायहैनो हायो शपिंआव थांनो हायो मा जाखो बिनानावखौसो बांसिन इम्परटेन्ट सानबाय नामा नोङो आरो बे नानिया गावनि बिसिखौमिजों बिदि बेरायबाय थाबाय नानिखौबो बुंनांसिगोनसो आं बारा बिनानावबाबो एसे गाज्रि मोनना आंसो मोनथिसिगौ दे आरो बिदि हालोदावबो आं मा साननांगासिनो दायो खोन्थानो सानबाबो समखौनो होआ मोनाबाबो सानबाबो फुंबाबो ब्लद ब्लदल' ओंखारलाङो टाइमानो गैया अब्ला आं मा गोसो लानानै खोन्थानो दे मा जाखो आब' नोङो आंखौ एथ'बां लोगो हमनो लिंहरलायबाय दिनै आंखौ जोबोद गोसोखांदोंमोन नानि एसे बांद्रायबाय नामा माथो नोंगुमैजों नों जेरावबो आजिखालि बिराद लोगो हमोनो रायज्लायो बहाबा थाङो गुमैजों लोगो हमबाय रायज्लायबाय आंनि गुमै आं बेरायबालाय माथो जानो आब' गुमैजों बेरायनायाव माबा प्रब्लेम जाबाय जेबो नङाना न'नि मानसिजों बेरायनायावबो गावहा मेगन साबाय नामा आब' नोङो आं नोंनि गुमैखौथ' सियाना नानि नों सिख्ला मानसि आरो बिगुमैजों बांद्राय बिदि बेरायबाय थानायाबो थिग नङा जोंहा गावबागाव संसार दङ आरो जोंनि संसारा दासान्दि बारा सुख गैया बेखायनो नों गुमैजों रायलायबाबो एसे खम खालाम बेफोरबायदि गाज्रि मोनना आंबो उफ नुबाय दा गावनि बिनानावजों गाज्रि सन्देह खालामलायबाय खोमा आरो नोङो नानि नोङो एसे बुजिनो नाजा मिथिबाय दिनै बेखौनो बुंनो फैदों आङो आरो नोंगुमैयाबो आंनि खोथा खोनासङा जाबाय दंगासिनो आंदि मा खालामनो मा मानो मोनगासिनो आंसो मिथिगौ प्लिज आब' गावनि संसार नों गाव सामलायब्रा ओमफ्राय गुमै लोगो हमखो बेजों रायलायखो आंहासो दाय जाथारबाय नामा गावनि बिगुमैजों रायलायनो अब्लाथ' नों गावनि न'नि मानसिखौनो नोंदि मा सानो आब' गावनि हौवाखौ नोंनो सामलायनांगौ ना आंहाथ' मा थेवब्लाबो नानि गुमैयासो गावनि लोगो हमफैयो बेयावलाय आंनि मा गलथि आरोबा आं जेबो दाय मावाखै आब' आरो मोनसे खोथाखौ मा मिथिगौ ना जोंनि जिउआव गोदान आलासि फैनो थांगासिनो गोदान आलासि आब' नोङो नैबाव लिरनायखौथ' बुङाखै ना बिनि खोथाखौ बे नोंनाव माबोरै आसरित जादों आब' नोंनि जा मोजां सारप्राइजमोन द' नाथाय थाङै थुङै आंनि आखायावसो गोलैबाय दे आब' गुमैखौसो सारप्राइज होनो नंदोंमोन नाथाय गुमैयाथ' मिथियासै बे नोंनाव बोरै आंथ' बेखौ रिन्दावनोसो होदोंमोन आब' रिन्दावनि गासैबो बाथ्राखौनो आं मिथिजोबगौ सरि गुमै रिन्दावनि गासैबो बाथ्राखौ आंबो मिथिजोबगौ ना मा बखिलाबायदों गथ' आरो आब' मिथिगौ ना गुमैया जानो हागौ आंखौसो फसायबायदां थांबायना नों बिदि सानखोबो बोरै गावनि बिगुमैखौनो सि लाजासै नोङो आब' माखौ आसरित जादों जोंनि बेफोर खोथायालाय सिगांनिफ्रायनो दङ सोलिगासिनोखा मा होनदों औ नोंनो दिनै जेला आधा मोनथिखाबायानो अब्ला आं फुराखौनो खिन्थानोसै बारा लाखोमाबाय थानानै लाब गैलाना आब' गुमैया आंखौसो मोजां मोनो दानिया मा बुंदों नोंलाय बेफोरखौलाय नोंनि खर'आव मा जेबो गैला नामा साननो हानाय एसेबां जानला मानला गावनि बिब'नि संसारावनो अर लागायनो सानदों नोङो आब' आं गुमैखौ मोजां मोनो सोबा बेसेबां सोबानो आंखौ नाथाय बे सैथोआ सोलाया आब' नोंजों गुमैया बरिं मोनबायनो बेखायनो आंखौसो दायो गोसो थोबबाय मोजां जागोन नोंनि थाखाय नों जोंजों मिलायना थायोबाथ' थायो थिग नङाबा बे नोंनि खोथासै गुमैयाथ' आंखौ बावनो हाखाला नायगोन आं बोरै नोङो जोंनि संसाराव बिदि हाबसनो नायगोन बोरै नों जोंनि संसारखौ बिदि थेर बेथेर खालामो नों आंनि बिनानाव दिनै आङो लाजिबाय नोंखौ गावनि बिनानाव होननो
नोंहा एकदम मोजां सेंग्रा मोनगोन नानि नों आंनि हौवाखौसो मोनबाय गोसोथोनो अब्ला आं सन्देह खालामनाया नंमारगौ मोजां मोननायाबो मा आब' बे गोसोजोंसो जायो मिथिबायना जाब्रबोसो बेयावलाय मा बोराय मा सेंग्रा मा गुमै आरो मा जायखि जाया नाय नोंखौ आं मा खालामगोन नोङो बेफोरबायदि आंनि संसाराव फैनो नाङा दै रिन्दावा खालि आंनिल' मिथिबाय आंनि इसोर आरो रायजो राजाखौ साखि लानानै आंखौसो जुलि खालामदों रिन्दावा नों आंनि बिनानाव जाना आंनि गुरै जानो लाजियासै फैदों नों बेवहाय आंनि गथाय जानो बोरै नों बिदि खालामनो हायो नायगोन आं जि जाबाय नोंसोरखौ आं हगारा ओरैनो नानि नोंखौबो हगारा हालाम आब' अब्लाबो मा हौवायानो नोंना आंखौसो फसायखायोबा दानिया आंबो बे जोनोमाव रिन्दावखौसो लानानै गारगोन आब' आब' नों आंनि फिसायखौ बेफोरबायदि आंनिफ्राय सेख'नो